Aw, tabuk bo tongko sini laiboma ketham. Kemai thangyako tabuk bo hachuk pathor bising bo kuluyui kumuyui ni ringjagmani. A kerang kothoma thai. A kerang kothoma tini mukumu bai kedaljak. Tini hukumu bai kedaljak. Bisi burumno palai jagui tongo jamatia hodani tui dulung bai. Koktuma angkha a thayo bibi bahano ni kothoma eba kumpui ni bwsai a musle ni bokrok hobjama thai. A thayo tabuk bai 19 bosor wngkha palai jakmani. Aba norok sawino tini bo palai jakha. A musle bo hobjama thayo Shib Ratri ni hor kotharo palai jakha. Pandawo thangui manjagui kha TTADC ni CEM Purno Chandra Jomatia ai haste beremni Bakma Bidhan Sabha Assembly Constituency ni MLA Rampodo Jomatia no khobui TTADC ni CEO CK Jomatia akosong. Tini जों अरत दंग राजा एबा केबा खम्पुई फेस्टिवल जों नायनायनि बागै फायलायजाक मा बगिरत गन्दासरा आमसायो जों आगि निसिमि सिरि सिटि निसिमि खोनाय थाइमानि दंग राजानि कुमार जों माने अक्रा साक्रा रनि खुक्ति तेबो गाहामखे सायमानाय फेबा अमस्तिनि लाइबुमा सिनि हिस्टोरी जे अर जागाव आगि नि कक्टमारक जों खोनाखायखे अमो जों सिनि लाइबुमा माइके दालजाक जे रायमा सायमा निनि खम्पुई दंग राजानि कक्टमारक जों अरनि सिमिनो सेंजागु जों तिनि मकल बायथां नायफैखा अर जागाव जे अर गतनां खामानि र पाथर जों दाहोलै चिबुकनो तामानि र अमत्रक जों नौलायखा र मकल बायथां गेतैबो यांराव तियारि रक दंगो हनै साजागो जों yang खामालिया हर हा जे सारेगा प्रोग्राम ओंखायखे जों तैबो गाहामखे सायमालाने जे अक्रा साक्रा र अर जागा रग तामसनाय दंग राजानि कक्टमा रक तैबो गाहामखे सानाय र दंगो जे बरनि खक्तै जों तैबो खोनालायनाय अमो जों सिनि स्टेट जों तैबो सिनि लाइबुमानो पपुलाराइज खायनि नांगो सिनि हेरिटेज नो जों तैबो तिसावनि नांगो तानि खे अमो सिनि लाइबुमा बाय गदालजाक अमो बाय सिनि मुं जे जों ओ सिनि मुंनो जों पावै थांखे ओंया तानि खे जों तलुक अमा हायखे नु कमरै तंगो जे सिनि लाइबुमानो जों परजाउ अमा हायखे नु पावै थांमानिबा अमो जों स्टेट नि कायसा फेस्टिवल अमा हायजराव कायसा गाहाम खे रिकॉग्नाइज नि नांगो आं आसा खायो सिनि एडिसिनि हयतो जों अमनो रिकॉग्नाइज खायनायनि तामो फेस्टिवल कैलेंडर जों दानानै बाबै जों अलरेडी नु कक सालायजा जों एनाउंस खायनाय ताकलायो नि फानो खालि लबो जों सिनि स्टेट नि अमाव नि फानो एडिसिनि जे फेस्टिवल कैलेंडर जों दलै और जागा गाहाम खेतैबो अर्गानाइज खायो कारण हाचाल ने और फाइनाय रक जों नगो और जागा तंजानायनि कोनो व्यवस्था करे सुति नौर कोनो व्यवस्था करे और जे तिनी शिवरात्रि महाशिवरात्रि नि जराव हमके गाहाम खे फेस्टिवल लोको कुथुम लायो गोबां मानो फेबा बरनि कोनो और चाजानाय दनि कोनो व्यवस्था करे तंजानायनि व्यवस्था करे सारसा रकय तंजानायनि व्यवस्था करे जे लामा रनि प्रॉपर व्यवस्था करे नंजानाय तिनि कोनो व्यवस्था करे जे अमनो जों इनिशिएट नानि नांगो स्टेट गवर्नमेंट नि खानिबो आं कक सालायनाय जे अमनो तैबो प्रॉपर निनि वे वतलाङै कायसा जोंनि फेस्टिवल नि कैलेंडर लिस्ट खायखांखे जानाय हनै आं वानसौ तिनि हपुं तंनाय हनै खोनावो जे अरनिवा तामसनाय शिवरात्रिनि उपलक्षे और जागा दंग राजानि फेस्टिवल जे चलेमोन तिनि सालसा हनै खोना खरसा नंनाय